गारि सालायनाया मालाय बाथ्रा नाङालैयो बिदि बुना होआ माथि नोंनो जायै जायै थाफ्लिखि माने उग्रां उग्रां जाफैजोब्बायलै थैबायलै जागायानो गैला सिगांखै जागाखै उनखै माने फैजोब्बायनो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय जालायबाय स' दिनैनि भिडिअ माबायदि जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय स' बिदिब्ला लोगोफोर माबायदि जायो नायलांबाय थालायदो जोबजासिम नै लोगोफोर जोंहानि हौवाया इमान जब्द मानसियानो दिनैलासे पासबुक मोजां गैया गांनै गांथाम पासबुक दङ खिन्थु स्टेटनिया माबा जाना दङ दिनै फोथांनो थाङै र' एख' गुरुत्त'खौनो लाया इयो एख' खामानि गैया दिनै फोथांनो थाङै आमाइनाव फेन सेन नायो खोमोर दे खोनादों ना फैबाय जोङो माइनाव फैनायनो मानसिफोरा इखौ मा मावो होनना सोंहरो थिखादार मावो नामा आदाया होननानै थिखादार मावग्रा आदाया पासबुक मोनसेबो मोजां खालामना लानो नागिरा दोंनायालाय दोङो गांथाम गाहाम माखौबा सोरखौ बानायसोना लादोंमोनबा फैसा थालायनांगौबा पासबुक थानो दा फैसा खरसा गारनानै थांफिन मावनो खामानिखौ फैसा गारना थांनो मोना होमबा हो फैसा खरसा गारना थांनो मोना होमबा आं मोनो थेवबो हाबायाव गारनानै बेफोरखौनो हाबा मावनो थांनाय जायोना बेस्थ'नो आइखौनोसै गाराबले बाथ्रा जाना दंलै फैसा लाबोना लाबोखै आरो फैसाया नोंनो मा लाबोनांगौ थांलायनोसै हौवा दे बेरायनो बाथासारखौसो नायनो बेंकआव गरम जाना दं गरम जादोंथ' गथ'फोरखौ माथो बावासै गथ'फोरखौ माथो बुंनांगौ गरमाखै डाइरेक्ट थांखासिगोन ना देनां लामाया बिफांफोरा गोजौ गोजौआव मोजां नुलायसिगोन बेखिनि माने दासो बा सादा मोनजायैनि बुथारथारथ' जाय गारियाव जफायो सादा नाना होनांगो आंखौ नानो होबाय थादो नाथार आं जाय हिनजावा सादा नाफायो जाग्रा जाफाखायो ओंखायनो आं मा लेथ्रा मोनो दा लाखिबा जानो हागोन दे जों बे नामार नायदो है गारिफोराव नानाङा दोन नानाबो जाबालाय खायस' खायस'नो दसे खमायगोन थानाया होमबा नोङो न'निफ्राय ओंखारबोनाया कन्टेन्ट जायाखै दसेनो सादा जानो नागिरो बेलेगनि हौवाफ्रा जायाखै नालाय सादा जानांगो ओमफ्राय सादा जाबासो गाजा माबा आखाइ ओंखारलायदो सादा नाबाथ' आखाइ ओंखारखानांगोन ना बेफोरबायदियाव थांबा ओइ नों दहायनिफोरा दिनै बोथोरा मोजांथार सान्दुंबो गैया अखा दोमैदो मोजांथार बिदियावसो टाउनाव थांनांगो गरमाव हाया स्टेट बेंकनि एकाउन्ट्स खिनिखौ जेन फोथांबोबाय देसुम दा पान्जाबनिखौ थांलायनोसै फोथांनो पान्जाबिखौ हाबैनि जोंनि खामानिया सब बिदिनो जाखायो मोनसे एकाउन्ट्स फोथांबोबाय लोगोफोर आरो दा मोनसे एकाउन्ट्स दंबाय दा बरमा थांलायनोसै पान्जाब बेंकनिखौ फोथांहैनो मान आंगा मूर्ख थायो सोरबा माने एकाउन्ट नाङा फैसा सोनोखौनो नाङा इनो आङो आंनि आखायाव थाखायो फैसाफोरा एकाउन्ट्सआव मानो दोनबाय थानो बे आंनिखौसो बाहायबाय थायो जिपेखौ आं लाहोला आं लासिगोन नोंनि हौवा हिनजावदोलाय मा नोङो आंहाबो फैसा सोना दोननाय बाथ्रा थायो गरसे गरनै दोनखोमानाय बाथ्रा थायो नों आंनि जिपेखौसो लाबाय थायो सादाया हाबजोबगोन गन्थङाव गाजाथार गारि सालायनाया मालाय बाथ्रा नाङालैयो बिदि बुना होआ ओंखाम खबरसे गैया ओंखाम बाथि जाहोआ मा लेथ्रा होबाय थांफा खालामबाय दिननिफ्राय मोनालायबाय नै 5ता बाजिनोसै न'आव मोनसे होमबा खाम मा लेथ्रा मानसि ओंखाम जाहोथार आंनो खामानियानो मोनालायखानाय खामानिबालाय बिदिबाबोथ' ओंखामफोरखौ जाहोनांगोन ना लोगोआवनो थांफानांगौ नोंनिसो भुल दहाय फार्स्टआवनो आंखादोंमोन हटेलाव खामानि जायाबा हटेलाव हाबा आङो खामानि जाग्रोनांगोन मोनालायबाय बे दहायनो हटेलाव हाबखानो नागिरदोंमोन आरामसे अमा बेदरखौ जानो हागौमोन दननि दखानाव थांनायाव र' आरो बे टाइमाव बजाबो जानोसै दा मोनायाव न'आव
फैसि सालायबाय लोङै माबा उदैया साजोब्बाय बोरैबा मोनो खामानिया मोनालायबाय ओंखाम गैया मा गैयानो खाथियाव दासो मोनफैबाय लोगोफोरनाव दासो न' मोनफैबाय इमान गोबाव दाउदै एवनाय जाना बुदांदां बोरै जादो रुथि दाउदै जादोथ' जायाखै होनबा नोङो जायाखै होनबा दाउदै आं जायाखै आं सालावसो लोंदो दासो मोनफैबाय मोनालायबाय दिनै खानसे बरमा पातसार खुसि मोनालायबाय बेथोनोबो गखायसेयाव लाइन गैयामोन आफा एस' लाइनबो गैबावानो एसे गथ'फोरा बहा थांना थायोबा फन खालामनिफ्रायसो मबाइल गालांनायखाय मोखै गिदिंहैदो मेंलायबाय सालायलाय गिस्टिक जाजोब्बाय next day माइनावफोरा फाइनावबोखै हाबना थायखो माइनावफा फाइनावनि मा सिरि सिरि थाखो मा खालामदों अ बुद जाबाय थारो फाजा हारसिं नोंलाय गावनो हारसिं मोनसेल' लाना फैदो खोना बेसेबां 10 थाखाल'सो जादोंमोन मान लेथ्रा मानसि जायखौनो गावल' हारसिंनो नासो लाबदाया सोनो नासेया मासो लाबोगौ साखर मा सोंनाय ini mana phone tadi deh malap deh ya na lapdeh nih pungkos nade tasono अमा yang lain apa nah जाबाय थाया मोनसेन जायो उदैफोराव हजम जाया बेदर खैथिब जाखो ya coba dong pas solam deh अ दे मावजि आइदि आथिं साखां ओंखाम गैदोलाय ओंखाम ओंख्रि मानसिया द बुथफासो जाबायानो दख' दा पंकस नादो थास' पंकसना नङा रुपसान्दासो बुथफा जागोन थें थें मोनसे लाबो नुवाखैनो गैया फैसा गैया जाफ्लागोन इयो गैया फुरा गैया मालाय फ्रासो जानो होया मालाय फ्रा जानो मालायखौ जानायाव मार्केटफ्रा निजि जानायाव आत्ता साहा लासा इल' जादो आरो नों माबा मा जायबावदो aku jaga 10 takaan लांखादोंमोन आं 10 taका भाजा लाबोबायसो न'आवसो रुटि सुटि जाना फैयाखै सानो फुङाव थासोमलि जालांना उदैमा हागे जाजोबदो जादो मा थासोमलि जाबा गेस जायो जायोनो माथो ए मिथिया आंबो जानो बिसिगाना नों बुरजा बुरजा जाना लागोन दा आं गेस्ट्रिक जानायखायसो लाबोदोखो उदैफोरा थान्दा जाथों होननानै आरो गाबोनथ' इन्टारभिउ दोङो गाबोन इन्टारभिउ होलायनांबाय होनांगोन ना साख्रि साख्रि लानो इसा गैलालै बोराय बैसोआव साख्रि लाया माथो लायो हा बोरै खालामनो मोनो बायोना मोना माइना बुथफा जानोबा बेदर बायना लाना फैनो दे निजि जानो हाया 200 taका थांगोन आरो खाजु जायाखै होनबा दावराव मा जागोन निरामिस जागोन 언니 하왈로와 건 고등어 비슷한 거 듣고 지나 보세요 दिनै दं गाबोन गैया मोननायाव जाखा नङाबो गैला कल क्या हुआ किसको पता आज है जिंदगी ले लो मजा जिदा जासोना जाजोबना नाङा a few moments later जों सब इयाव थानायफोरा माने माबा गोजा ड्राइभार गोजा जों डाम्पार ड्राइभार गोजा जोंनि केम्प एवदो माने इयाव बा सिलि पाउडारदो ओइ अमा ने बयलार माबाजो मा होनो बेम्बु सुट एन्ड चिकेन ड्राइ फ्राइ जानांगौ आरो उदैखौ नै इदि बानायना लानांगौ बरिया टुप टुप टुप्पा नोंना नङा लोगो जाय लोङैसो मानसि माने न'आव लोगोफोर एख' गैया नोंसोरथ' मिथिखायो एख' गैयाबा जाया मिस्टार दादुआ मा होनो रुपसान्दासो लाबोदोंमोन ओंखायनो इयाव फैबाय आङो इयावनो होख्लायनोसै जोंनि डाम्पार ड्राइभारफोरनि माबा केम्पआव जानायानो जानाय आं जासिजोबनासो मोजां मोनो लोगोफोर कमेन्टआव खोथा हर नोंसोर जाना बोरै मोनो
थैबायलै नै लोगोफोर नै इफोरबायसा मेजेम ससे मोदोम ससेखौ जाबाय थायोबा खैला बन्दु होदो मस्ला होदो जायै लोङैसो मानसि नोङो जायै जायै थाफ्लिखि माने उग्रां उग्रां जाफायजोब्बायलै थैबायलै जागायानो गैला सिगांखै जागाखै उनखै माने फैजोब्बायनो थैबाय कपे बड़े से मलाई मार के तारा मक्खन डाल दो हाँ बाराय ते उदेन फानाला दे सासिजोबनांगौ दे